जानोसै ओंखाम हिन्जाव गोदानजों नै हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एरिना आर्टि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय। दिनै जोंहा माने बिबोनांखौ हरगोन, बिबोनांखौ लांगोन। ओमफ्राय दा नै गारिफ्रा सफैखाबायानो। नै हिन्जाव गोदान लांगोन बे गारिजों। ओइथिं फैबाय, सिथ्लायाव जिरायगासिनो दङ। दा लोगोफोरा एसे इखौनो नायलांदो आरो। जाबाय दे। हिन्जाव गोदान लांफैदों ने जोंनि आनैखौ लांफैदों दा नै खेबहोआनो हाया रावखौबो गावबो खुसि जादों। आंनो माबा जानाया माबा नांजोबबाय। mà nó phải phát sinh ra phát sinh ra bệnh nó bảo kau bakal sama dia, kau bakal baknya lagi sur kutu baknya mana kau? Ni malah sebulan aku baknya ya. Ma, ini sini lagi, mereka udah ada air lawan sih. 사실 다른 부분이 बे जोंनि माबा गोलावखौ सिनायोमोन ना बिनि परिबारमोन आरोखि नैबे बिनिनो मा जाहैबाय बिब' बियायं जाहैबाय आं फिसौनि फिसाजो जाहैबाय बुंबाय थाग्रानो बे आरोखि ओमफ्राय हनै बिबोनां बैयो सानै बैयो बिबोनां बियो नैबे जोंनि बिनानावनि बिबोनां जाहैबाय। ओमफ्राय बैयो नैबेनि माबा नैबेनि माबा बिबो खोन्थाबाय आरोखि खोन्थाखाबाय बिजाजानि बियो नैबे आरो बे लाइन थानांगौमोनब्ला आगारल' होजाबाय ओमफ्राय ओमफ्राय सासे बे सासेमोन नामा जोंलाङैया गदाइया दे सासे ओमफ्राय दंबावोमोन नामा ओमफ्राय माबाय जोब्बायानो जाहैबाय नालाय बिदि दं jadi mundur ini bola deh produk nih sini kontraksi sekian semua baru sampai, udah jadi sejak masa hari itu mah.
माखासे मनदिरनि माखासे दङ बेनो जोंनि मन्दिर Lên chừng tôi nè mà. Đời chứ không ai. Ôi phải đi chịu là đừng muốn rằng. Đúng là cái. Cần khẳng ăn. Vậy hay mang một. Mắc đi nhá. Bạn này mà. Bây giờ đi chụp nó chỉ có đơn chứ có này được. Sure. Để kịp nào sai. Dạ không. Bà đây vẫn thì vẫn không bán xong mà. Được không phải. Giờ cái đàn để lại đơn. Số máy về xí nè, cầm cổ phụ. Số máy về 20 à? Cầm đồ khna dương. गार्जेनफोरनि गेजेरजोंहाय जों फरायलायनाय जासिगोन बे समाव आङो फंनैसो बुंनो गोनां बाथ्रा एसे बुंहरनो थाखाय गिबियावनो आफा लांनो फैनाय हिन्जाव गोदान नोंथांमोन बयखौबो हामबाय होयो आं फंनैसो न'खरनि जानानै फंबायनि सोमोन्दै एबा बियायंनि सोमोन्दै बियायंआ माबोरै गावनि आखल आरो गियानखौ लानानै गामिनि फारा फुरिसि आरो बिदा फंबाय बिमा बिफा गावनि बिहावफोर गासैखौ सनमान मान होनो थाखाय फंनैसो रोङाब्लाबो बुंनो थाखाय आं हास्थायबाय आयंखौ बै समाव खिजानि नों लायाखैबो जानो हागौ लादोंबो जानो हागौ नाथाय जिनाखि न'खराव नोङो थांसिगोन बे न'खराव मोजाङै सोलिनानै जाहैनो थाखाय हिन्जाव गोदान आरो बे न'खरनि जानानै जेसेबांनाखि बुंनांगौ बाथ्रा दंमोन बेखौ बुंनो थाखायहाय जों बे समावहाय बे अथराइज लेखाखौहाय जोङो दहाय मोजाङैनो फरायलायनानैहाय भेरिफिकेसन खालामजोबनाय जाखाबाय जों खालि गथायलायनोल' नांसिगौ बेनिखायनो बे गथायनायजों लोगोसेनो जों दिनैनि बे एजेन्डाखौ जों फोजोबनोसै आरो जों थांलायनोसै बेनिखायनो बिनि सिगाङावनो आशीर्बाद आर'ज खालामनो थाखाय जोंनि मण्डलिनि गाहाय नेताफोरखौ बे समावहाय जोङो आर'ज खालामो जाहाथे इसोरा बे जायगानिफ्राय
네.